आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ। मानोना नैबेवहाय जिथु एनडिएनि बिजाथि, बे एनडिएनि बिजाथिया जाहैबाय मानासनि बायजोनि बिजाथि। दा बेखायनो मानासनि समस्थिनि बायजोनि बिजाथिखौ दिनैनि समाव समस्थिनि रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनो हाया। दा बेखायनो समस्ति बाखिया आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै गासैबो आंनोनो भट होगोन, आंहा फोथायनाय दं। बेखायनो आंनि देरहासारनाया उननि समाव रोखा। मानास समस्थिनि गासैबो रायजो राजाफ्रा आंनि सायाव जा फोथायनाय आरो जा मोनसे आसा फोथायनाय, बे आसा थानायनि थाखायनो दिनै आंखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ आरो जोंनि मानिजाथाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सारा बिजाथि महरै सायख'दों। दा बिनि थाखाय आङो दोलो आरो मानगोनां प्रमद बर' सार आरो मानासनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरगोन। गोबां समस्याफोर दङ। बे समस्याफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै हानायमानि सुफुंनो नाजानायानो आंनि थांखि। आरो जोंनि गेजेरावहाय लामा दालां हा खुरखानायनि अनगायैबो माखासे जोंनि बेसिक जेंनाफोर दङ। जोंनि न'खरनि जेंना, न'खराव थानाय गथ' गथायफोरनि जेंना, बे न'खराव थानाय गथ' गथायफोर एबा जोंनि इयुथफोरखौ जों मोजां लामा दिन्थिनाय बा बिसोरनि थाखाय कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय जोंनि मानासाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि जातिय संगठनफोरजों लोगो नांनानै आङो खामानि मावनो गोसो दं उननि समाव। जिहेथु नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ। मानोना नैबेवहाय जिथु एनडिएनि बिजाथि, बे एनडिएनि बिजाथिया जाहैबाय मानासनि बायजोनि बिजाथि। दा बेखायनो मानासनि समस्थिनि बायजोनि बिजाथिखौ दिनैनि समाव समस्थिनि रायजो राजाफ्रा मालाबाबो गनायनो हाया। दा बेखायनो समस्ति बाखिया आंनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै गासैबो आंनोनो भट होगोन, आंहा फोथायनाय दं। बेखायनो आंनि देरहासारनाया उननि समाव रोखा। जिहेथु नोंथाङा देरहासारोबाथाय रायजोनि गिबि खामानिखौ माखौ मावगोन होनना फोरमायगोन? आं दहायनो बुंदों जे मानासाव गोबां जेंनाफोर दं। लामा दालां हा खुरखानाय, बेफोर गुबुन गुबुन जेंनाफोरनि अनगायैबो जोंनियाव थानाय माखासे जोंनि लाइमोनफोरनि जा जेंना, सोलोंथाइनि जेंनायानो होन, बिसोरखौ मोजां लामा दिन्थिनांगौआनो होन, बेफोर मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो थाखाय आङो थियारि।